आं जाम्बा जाया मिथिगौना आयै जोंलायनो बर' मानसि मंगलियान फोलेरनि चाइना हायुंनि हाजो मानखो मानखो बुरलुंबुथुर बालायाव गेलेफैनाय थागिबि बर' हारि मिथिगौना आयै जों जोलैसा बाथौ बोराइनि फिसा खाम दामै दामै सिफुं सुयै सुयै बागुरुम्बा मोसादों मोसौ बलदनि जुंगालजों लोगोसे सम सब्ला खौवौनि गारां सेर सेर संसार बालायाव बारलाम्फा मोसा मोसा खैना बरायनाय बर' हाबानि बाथ्राफोरखौ बर' आबौआवनो बुंलांदों फंबा मिथिगौ हाजोनि अदाल बन्थ अर अदाब गुदि गुदि नोंजों बामथुमजाना खोनासंनाय बासिराम जोहोलाव सिखना जोहोलाव गाम्बारि सिख्ला दैमालु आरो इरागदावनि सल'बाथा आगोमाफोरखौ आं मालाय बोरैथो बावगारनो मिथिगौना आयै माथो बारा बुंबावनो बर'खौ बर'जों सिनायथि लानानै बर'आ बर'जों रायज्लायनानै बर'आ बर' फरायनानै जों बयबो आवगायलांदिनि खौसे जालायनो दिनैनो सरपन्चा लादोनि मिथिगौना आयै आफायानो बुंदोंमोन जोंलायनो बर' रायग्रा बर' मानसि जोंलायनो बर' बिजों फोथांग्रा मानसि ओंखायनो आंबो सानदों आं जाम्बा जाया रावखौबो जाम्बा जाहोआ बर' जानो आं लाजिया आं फरायगोन गारां गाराङा आं आवरायगोन 1, 2, 3 मिथिगौना आयै आं मालाय बोरै बावगारनो गेरेमसा बर' जानायनि बाथ्रा गोजोर हारि दानायनि बाथ्रा नंगौ आयै आं मालाय बोरै बावगारनो आफाया फोरोंलांनाय हारि सिबिनायनि बाथ्रा Dina